Hey guys, welcome to my channel. If you're new here, mana the vlog. So guys, nontongan ada channel Focus Pusumtari YouTube channel. So guys, nontongan sudah ang channel ko dasimbe subscribe kalam guys, subscribe kalam, like, comment, share kalam nu dabaw. Nontonganनि गेजेराव गुरब्लानो सानदे vlog लाना फैलायबाय आरोखि गुदुं गुदुं गरम गरम. So guys, नायलांबाय थादो मा मा होनो मा मा बखियो. नै ओमफ्राय दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जों मा आदा एल'राम आरो जोंना एनिथिं एमजे ब्रादारा सुजाजों मा रायलायखो बेखौनो खोनासंलांबाय थादो आंनि ब्लगनि थ्रुयै. स' गाइस नायलांबाय थादो अब्ला आंनि ब्लगआव. खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय. येस आदा एल'नि अननायखौ नाजावदो. हाय हाबाब माबायदि समायना मोजां एडिट खालामो. मा एसे बरिया एडिट खालामगोन नोङो नाफाम गेसाव आसलथे. ओरैबायदि आंखौ भाइरेल खालामदों. आं मिथिनासारखौ लाना खारनाय बायदि आंखौ ओरैबायदि एडिट खालामदों. लाना खारनाय बायदिखौलाय जोंबो नुदों. ओरैबायदि दुखुनांथाव सोर नाफाम गेसाव बिलाय. सोर नाफाम गेसाव बेलाय आं दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों जोंना दाइल' फैयो जाय जंखायो दांजागोन खेला उदालगुरियाव खेला. आं बुंबाय थाखादों नोंसोरखौ दा होननानै ओइ नाफाम गेसाव ग्रुपनि एडमिन एसे गि बायसान्सआव लोगो मोनबा होख्लायजागोन खेला नोंसोरो उदालगुरियाव. मिन्थिना लाखा. नाफाम गेसावा माने नाफाम गेसाव माने मा माबा माबि सेवनाय माबा माबि मोनामनाय बेखौनो जाबाय नाफाम गेसाव होनना बुङो. दोनथ'दो आदा बिसिम दोनथ'दो एल' आदा. ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि लासिंसिं खालामदों. जेनेब्ला मिथिं नासारिदों आरो आंदों लाना खारदों होननानै आंखौ जेनेबा भाइरेल खालामदों आरो जेनेबा बे मबाइलाव फेसबुक पेजफोराव सोरबा आपल'ड होदों इउटुबाव सोरबा आपल'ड होदों. ओरैबायदि लाजिनांथाव. बे नाफाम गेसावा ओरैबायदि लाजिनांथाव फट' एडिट खालामदों. नंगौ लाजिनांथाव खालामदों. मा खालामगोन बे नाफाम गेसावा मालायनि फट'खौ गाज्रि एडिट खालामो. नंगौ थारैनो बन्द' खालाम बिदि एडिट खालामनायखौ. आङो दाय गरमनि थाखाय आङो बे लामायाव फैदों. ओरैबायदि गरमनि थाखाय जों गरम मोनदोंना गरमनि थाखाय आं बे लामायाव फैदों गरमखाय. बेनिखाय दुखुनांथाव बाथ्रा ना. बे नाफाम गेसावा मालायनि फट'खौ गाज्रि एडिट खालामनाया बेहा पाप मावबाय. नोंहा पाप मावदों ना आंहा पाप मावदों? आंहाथ' पाप मावाखै. आंहा पाप गैया. आंहा बे संसाराव पाप गैया. बे नाफाम गेसावासो पाप दोङो. होमबा नाफाम गेसावनि नामा मा मिथिब्ला? आंहाथ' अरिजिनेल नामा जोंमा बसुमतारी आरो मानसिफोरा आंखौ एल'ग्रा होननानैसो मोजां मोनो. आंथ' मालायनि बायदि सिखाव बायदि नाम लाया. बेलेगाथ' ओरैबायदि लासिंसिं नाफाम गेसाव नाम लायो. मा लासिंसिं नाफाम गेसाव बेलाय? नाफाम गेसाव माने सेवनाय गेसाव मोनामनाय माबा मोनसे सेवनाय माबा माबि सेवनाय आरो गेसावनो आरो जेनेबा माबा माबि. येस साउन्ड सामथिं स्क्रल डाउन माबा माबि गेसाव मोनामनाय. ओ भाई मारो मुझे नहीं ये मजाक हो रहा है. एक सेकंड यार मजाक हो रहा है. अमान खि गेसाव मोनामनाय बायखानानै खि गेसाव मोनामनाय बेफोरखौ जाबाय नाफाम गेसाव होनना बुङो. येस बस यु आर कारेक्ट. ओरैबायदि लासिंसिं नाफाम गेसावा आंखौ फट' एडिट खालामदों. जेनेबा बे फट'आ बेलेगनि आरो जेनेबा आंखौ मिथि नार्जारिखौ लाना खारनायनि फट' एडिट खालामदों. जेनेबा ओरै आखाइ हमनाय जेनेबा मिथि नार्जारिखौ आखाइ हमनाय ओरैबायदि. स' गेस जि जानो थांबाय जोंहा एल' आदानि काहिनिफ्रा आरो दा जोंहा एल' आदाखौ मिथि नार्जारिया गावनि हाबायाव इनभाइट खालामदोंनो आरोना. खोनासंदो गावनि खुगाजोंनो. जोंहा आब' मिथिनि पार्टि दोङो. सोर थांगोन देलाय कमेन्टआव खोन्थादो. हाय एल' आदा जोंखौ लिङाखैलै हाबायाव लिङाखै नङाबालाय थांगौमोन आरोखि. आब' मिथिनि पार्टि खैराबारियाव माने अमाया खैथा मिथिया ओरैनो लोगोफोरखौ जाहोगोन. माने रायजोफ्रा बोराबो थायो रागाबो जोंबो थायो. स' गाइस नोंस्रा गाज्रि मोनलाय रागा जोंलाय ना हाबा जालायबाय थादो
दा फैदो मेन टपिकआव स' गाइस दानिया फैदो एनिथिं एमजे ब्रादारा सुजाजों बोरै रायलायदों खोनासंदो आंनि ब्लगनि थ्रुयै स' गाइस खोनासंदो नै बुंदोंमोन सुजाथाजों मिलायगोन ना मा बर' सेंग्रा नागिरदों मादों बे बिनि खोथा जाहैबाय माथो बुंबावनो ना गुबुन हादरनि सिख्ला सोरखौ सोर मा फोथायनो बर'फ्रानो जोंना लालाय गारलायानो जोबला एसे साननांगौबो जायो गिनांगौबो जायो काटा तुमने काटा मैंने नहीं काटा रे अब उठो जस्ट उठो आप अरे ये क्या है ये क्या बचपना है आप क्यों गुस्से होते रहते हो मुझे गुस्सा आता रहता है क्यों अच्छा लगता है क्योंकि आता है नहीं तो आता है गुस्सा कौन सा रंग का होता है मार दूंगी मैं कता रहा हूँ या ना हूँ नहीं आओ थ' रायलायनायखौ ससेबाबो नुबाय नोंथांमोना जास्ट बिब' साननायानो साबसिनलै जोंनि थाखाय ना आजिखालि ओरैनोबा मा जाखाबाय गावनि जाथियानो माबायदि थगायनानै लालाय गारलाय खारो स' गाइस जोंना एनिथिं एमजे ब्रादाराथ' फोरमायखाबायानो माने सिख्लाया बिथांनि देरसिन आरोना स' गाइस दिनैनि ब्लगखौ आङो नैबेसिमावनो दोनथ'नाय जाबाय जोंना बर'आनो मा लौथिराम गुथिराम बाबा जय हिन्द जय भारत दिनैनि ब्लगखौ आङो नैबेसिमावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय